जारौरौ नों आंनि दाउ मैना गानहोबाय आं नोंनो गोरबोनि बिबार माला मोखां दानसांसां मिनिखैरोरो नों आंनि दाउ फख्रि सुबाय आं नोंखौ नामनिंदों लै आगै उसिफावनो हमनाय आंनि गोसोनि बेरे मोदै जरा लायै लायै बेरायहैजोबथारबाय मालाय हनै हौदोलै आगै मैया बायना हर नैबे जोनोमाव मोनाब्ला सयथि बिस लोंनानै थैथारगोन आं Oh no गोसोखौ हमथास'ना मानो नों एसेबां आब्रा गामियारि सिखोलानै खानाया रुंबांबां फागोला गोसोआ जायो सोंहां माहां बबेनि जाखो मुङाबो माथो साम' ओइ साम' लाजों रोङा बे बिफायाबो बिदिनो अलसिया लोङै जायै हा हु फानजोबनानै थैलांबाय मा बुरखांलाबायखोब्रा बेलै मा बुरखांलाबायखो ओइ नाथुर सिरिथाव बिमा जाबा बेबादि सिग्रा ब्रायनांगौ नामा फुंनि 8 बाजियावनो सिग्रा बोग्रा हरसो खालामबाय थायो जुलि नों आंखौ माब्लाबा बावगारलांनो हागोन नामा बिदि सोंथि सोंनानै आंखौ आरोबावसो गाबनो दासानफैलां आं नोंखौ सेराव मोननानै आरोबाव गाबनो लुबैयाखै अब्लालाय गाबै गाबै जेब्ला गाबनो आदाया माला लांफागोन आंखो एबारनो लांफागोन आरो गाबै समनियानो लाना थांगोन आङो जाम्बि गोसोखांब्ला बोरैबासो मोनो आं आदा गोसोखौ माखौ बोरैबा मोननांगौ जाखो बुंनो गोसो जायो नोंखौ खाथियाव मोनब्ला आंखौ माब्लाबाबो बावनानै नों दाथां आंखौलाय अनगोन ना अना मानो अना जानो रानि बादि लाखिगोन आं नोंखौ नंगौ नामा नंगौथ' आरो सन्जिबनाबो इन्जिनियारिं कर्सआ जोब्बा बे मासावनो न'आव फैसिगोन बेसे समायना नोंनि महर बेसे समनिफ्रायनो नोंखौ
एसे जाम्बि नोङो हो आंनि जाम्बि सना मानो एसे जाम्बा सोरनिफ्राय खोनाया मासाव बेथन मोनब्ला दख'ना गोदान होआब्ला दख'ना गोदान होनदों नों जाना लागोन नोङो जाना लागोन बेखौ मिन्थिखा मास्टार जग्ल' बाजै साख्रि बाख्रि नांगा देग्लाय बैसागआव आयना दोनदो गामिनि बालेंलें सासे सिख्ला जाम्बा गामियाव सिख्ला गैला नेना थागोन आं सना नोंखौ लानानैनो आंनि सिमा आंनि अननाया नोंनि मेथ'खा बिबार जाना बारफु फैयो सोमखोर माइ बिदां गोरबो फोथारनि नों माइनाव माइ बिदां गोरबो सुन काका बाबा मोर जल्दी से शादी कराए दे सुन काका बाबा मोर जल्दी से बिहा कराए दे शादी कराए दे मोर जोड़ी जुमाए दे बेरे बिदै बायदि गोसो थोलायनाया खायलां गोखा बायदि मोजां मोनलायनाया एखनब्ला बोराबलायनाय एखनब्ला नों आंनि आंगो नों जिउनि राजा दिनै नोंनि अननायखौ आं मोनदांसाबाय रजे नोङो आंनि जिउनि नोंजोंनो आंनि संसारखौ सुजुनो लुबैयो Tu agay sona tudlay tud sona may no lang patargan ang nungkup darbi alonga